आयु बावगारनासो दङमोन माथो बुथ'नोबो फैसा होनो दोङोलै 120 थाखा मानि होनो दङ माथो हैगोन होननानै बावबाय थादों आंबो र' मोस्रोमखौनो हेंगारहरनि र' दा आरो आंनो सोलाबथ'वा नाबो सायनो दङ ओंखाम संनो दङ आरो जि माखायाबो सुनो दंसोयो मोस्रोम मोजों फैलाय क्या हाय दीदी क्या हाय माने बुथ'नो फैसा होनो दं माथो हे नंमारगौथ' खम गाज्रि मोनना दङ बिसोरो साला नोंहाबो दासो गोसोआव फैदों आरो एसेबां माने गोबाव जाबाय नोंलाय नोंबोथ' बुंबानो जायोमोन ना आंबो बावना दङमोन आंथ' एसेबो गोसोआव गैयामोन नों बुंनायखायसो फैसाया मा खरसा जाबाय नामा जायाखै खरसा मानो खरसा खालायलाबायनो मालायनि फैसाखौलाय लासिं सिंनो अब्लालाय हैथां आरो माखौथ' नायबाय थादों आं सोलाबथ'वा नों थां आंहा ओंखाम संनो दङ ना सायनो दङ जि माखाखौबो सुनो दङ थांनो बासिदोंमोन आङो माखौ थांनो बाखो ससेखिनिखौनो होमबालाय नोङो ओंखाम सं आरो नाखौ सायना दोन आं थांनि सङालै आं बासिदों दिनै गरमथारखाय नोङो मानसिया ओरैनोबाबो बादुलि जालांबाय थादों र' बादुलि माने गरमथारना गरमाव मार बायो आङो गेसजोंबा बेलेग बाथ्रामोन गेसबो गैया माबो गैया गेसखौबो सोनो हाया बनजोंबा एसेबां गरमाव बोरै संनो हाव हावनो खस्थ' मोनसै आङो दे संनाङा दे अब्लालाय फैसाखौ हैनो थांबानो जाबाय टिल्लुआलाय अबाव थांखो गैया बियो सेन नायनो थांदों लाबो अब्लालाय फैसाया थांलाय थां ओमफ्राय नोङो बिदिनो थांसिगोन आरो खानायबो हवाखै आरो गस्लायाबो बेखौनो गानगोन आरो अब्लालाय आं दिनै दख'ना गानना थांनि र' सिख्ला बिमा नुनाय बायसि हा गानबानो जाबाय आरो ओरैनोबाबो माथो नोङो दख'नाखौनो गानथारा गाननांगौ गेजेर गेजेर गानग्रा खामसिगोन र' गरमखाय बायोलै गेजेर गेजेर गानग्रा खालायदो नोङो सिख्ला जाबायना नोंबो हब दे हब फिन माबा बिसानि बुथुरा न'आव बारा थाबाय थाया बुथुर गैयाबाबो न'नि मानसिनि आखायाव होना फैबानो जाबाय जागोन दे मोनथिखागौ आङो आरो फैसायाथ' आलासि सेंग्रानिसोमोन आलासि सेंग्राया थांथ'वाखैना बिसानिया बियो थाबाबो जागोन न' बिनि आखायाव होना फैगोन आङो जागोन दे बिनो होबाबो जागोन थांदो होमबा फैसाया अबाव दोनदों लाबो लायनि र' थां नोंबो दख'ना गाननोबा गानहैदो गानहैनि र' बिसानि आलासि सेंग्राखौ लाजिनायबो मोनखांलै आङो मानोबा नुबानो लाजिसै आङो मानोबा समायनाथारखाय खोमा ओरैनोबा माथो मालायफोरखौ ओरै लाजियालै बेखौ नुबानो माबा लाजिसै आङो आरो माबा नायोबो आंखौ बिदि नायबानोथ' लाजिनाय मोनसै आङो गैयाबा हामगौमोनलै बे सेंग्राखौ नुवाबा मोजां जागौमोनलै थाबा लाजिनायसो मोनो आरो माबा सम सम नायनोबो लुबैयो माथो लासिंसिंनो मोस्रोम दख'ना गानफैनाया मा जाखो नो फैसाया लांफैदो नै गानहैनि र' बिसोरनिथिं खोथिया फोबायानो माथो आंबो बुथर लानायाव गोबां सम थाबाय दे थांनांसिगोन र' हा बै बुथरा फैसा लायनो थांनाया माथो दाबो मोनफैला आंखौसो बेसेबा गोबाव नेहोबाय माथो बुथुर लानि आलासि सेंग्राया बेयावनो दंफैयो लाजिसोबायसैलै आङो फैसाखौ बिनोनो होनोसै बिनि आखायावनो न'सिम थांलायला खोना लाजिबाबो उफाय गैला आरो आदा मामोन खमफिसोबायसैलै आं लाजिनानै माबा फैसा होनो दङमोनलै फैसा सानसेखालि नोंसोरो जोंहानियाव ना लायहैयाखैमोन ओमफ्राय खुस्रा गैयिनि थाखाय नोंसोरनो दिहुनना होनो हादिया जोंफोरो 120 थाखा होनो दंमोन माने बावना थादोंमोन दिनैसो गोसोआव फैदों जोंफोरनिया बेनिखायनो होनो फैदोंमोन आङो बेखौनो नांलायला दे आयु मानो नाङा जानो आं लाबोबायानो नाङा दे नांलायला नाङा माने आदा बुथुरा गाज्रि मोनगोन खोना मोना दे मानो मोननो नङाबा ला आङो बुथुलानिसिम थांला नोंनि आखायावनो होलांनोसै ला नांला दे जेबो नङा आरो आङो बुथ'नो दिहुनना होखादों बेयो आंनिसो दे बुथ'रा जेबो गाज्रि मोना नंगौ नामा औ थेवब्लाबो खेबसे खिन्थादे आं होनो फैदोंमोन होननानै दे जागोन दे खिन्थागोन दे ओंखाम जाबायना जायाखै होनना सोंबा गाज्रि मोनगोन ना मायोबा आङो सोंगौमोनलै खेबसे
गाज्रि मोनाखै दे माथो रावफोरा मोजां दे होमबा थाथ' थांसै आङो दे अब्लालाय बुथुरालाय बुथुरखौ नुवाखै माथो दिनै दङमोन दासो नै दखानाव थांनो होननानै फैसा लायदों बियो फैसा लाबोआखैमोननो माथो दाबो मोनफैला फैसा लायनो थांनायानो ओमफ्राय ओंखाम जाबाय ओंखामालाय जाथ'वाखैमोन र' दाबो जायाखै औ ओंखामालाय मोनबायमोन र' आंनो जायाखै ओंखामखौ फुङाव जाखाया आङो जानांगौ जानांगौ जानायालाय नोङो जाबाय औ जाबाय आङो फुंनि दे मोजाङानो दे ओरैनो मोजांबा खबरा मोजांथ' दे नोंनियालाय दङ आंबो मोजाङैनो दंथ'यो बेनिफ्राय थाथ'गोनबा साननैसो थानायालाय बहुद दिन थाबाय आङो दा गाबोन समफोर थांगोनसो खोना र' आं न'आव थांसैसो खोना दे अब्लालाय थांसै आङो आदा दे थां नुबानोथाय अनखांखां मोनो आङो बिसोरखौ बेनिखायनो फैसाखौ लादिया आङो बे बुथुराबो दाबो मोनफैला बैलाय दासो फैगासिनो थौदो भाइ साहाब थांसै दानिया दखानाव एसेबां गोबाव आरो मा खालायना थानाय नोङो उखैनाय मोननायखाय ओंखाम जाबोबायलाय आं एसे खांख्राइ बाथोनजों आंलाय बेखौनो मानो दाबो मोनफैला सानगासिनो ए ओइ बुथुर माबालै बै जोंदि दाखालि ना बायनो थांदोंमोन ना बायनो सोरनाव थांदोंमोनलाय मेम'रिया आंना गाज्रि जाबायलै थाब बावगारग्रा जाबाय आङो माबालै रावबोदि गैया बिसोरहा बिमा बिफायाबोदि थैबाय बिसोरहालै बिब' बिनानाव सानै ओमफ्राय फंबाय सासेसो दङ बिबारि दासो गोसोआव फैबायलै थांदोंमोनथ' जोंफोर ना बायनो खुस्रा फैसा गैयिनि थाखाय दिहुनना होनो हायाखैमोन बिसोरो फैसाखौ दिनै होफैदोंमोन ओमफ्राय आं लाखियासै नोंबो लाखिनांला दे नाङा दे होफैबाबो लाखिया आङो आरो नोङो दिहुनना होखादोंआनो आंनो मानो लाबावनो थौदो दानिया थांसै थौ दानियाबा सेंग्राखौ फन हरनोसै दिनै माबा दे बारा रायज्लाया नङाबा आंखौ गाज्रि सानगोन ना दिनै निसाखौनो रं नाम्बार जाफ्लागोन फार्स्टआवनो फन हरगोन ओमफ्राय थाइगिरस्रि ना होनना बुंफ्लागोन आं जि लेथ्राखा बाला थाइगिरस्रिसो होनना बुंबावगोन नामा जोंबायदि थाइगिरस्रिजों दानि बावसो रायज्लायखादों माबा बिराद मोजाङै रायज्लायनांगोन गोदै माने मोजाङै रायज्लायना दिन्थिबासो बियो आंखौ गोसथोनो लुबैगोन ना गोसथोगोन जिं जादों बालाखैनि थाइगिरस्रि मा खालायदों आं थाइगिरस्रि नङा थाइगिरस्रि नङा होनबालाय अबावथो नांहैदों माबा बिलाइ भारायाव नांफैदों सरि दे अब्लालाय रं नाम्बारसो जाहैगारबाय इट्स अके जेबो नङा सिस्टार रखर खुजात्रानो फार्स्टनि फार्स्ट माबा सिस्टारसो बुंलायबायलै आंखौ ओमफ्राय नोंलाय अबेनिफ्रायथो हरदों फनखौ मा होनना थगायनो दा आङो माबा दाउखिपारानिफ्राय हरदोंमोनलै दे जेबो नङा दे जेबो गाज्रि मोननाङा दे बोरैबायै रं नाम्बारसो जाहैगारबाय आंबो हरनो होनना हराखैमोनलै बै थाइगिरस्रिनोसो हरदोंमोन आंबो सासे मानसि नाम्बारखौनो भुलसो लिरफ्लांना लादोंमोन बेनिखायनो नोंनियावसो रं नाम्बार जाहैगारबाय दे जेबो नङा दे दोनबाय अब्ला माथो बिराद मोजाङै रायज्लायोलै सिंगोरायालाय बिदिनो रायज्लायै गोसथोलांगोन आरो आंहासो बोरै सोंग्रोदों लासिंसिंनो आयु दासो फैनानै लाजिनाय मोनसिबाय आङो मानसियाथ' समायनायानो रावफोराबो बेसेबा समायनाखा आरो रावफोराबो एसेबां मोजां बिनिया एसेबां मोजाङै माथो होयो बिदिसो जानांगौ
आरो गोसोआबो बेसेबां मोजांखा बिनिया नुवाखै फैसाखौ लाखिलायाखै मालाय मोनबाथ' रागासो जोंगौमोन मा एसे मोजां मानसि मारलै बेफोरबायदि मोजां मानसि बरावबो नुफेराखैमोन आङो आरोथ' जोंहानि आलासिबो नंबावासो आरो सिनाय हाबावाबोसो थेवब्लाबो बियो जोंफोरनिफ्राय फैसाखौ लालायाखै जोंफोरखौ मोनथिखादों खोना बियो बिमा बिफा गैजा रोङि होननानै बेनिखायनो खिजानि बियो फैसाखौ लाखिदिया खोना बोरैबा मोनदों खोना जोंफोरखौ नुनानै नंमारगौ दे बिदिनो मार आगोलो खिन्थाहैनि र' माबोरै फैसाखौ लाखिदिया होननानै दे आङो दखाननिफ्राय मेथाइ लाबोबाबो जागौमोन सिरानि मोसौ बिफोरलाय बै सेंग्रानि बाथ्रा सानै सानै मोसौखौनो नुलायाखैमोन आं दासो नुबायहाय थालानो गैमारामोनहाय आंनियाबो बिफां फुलिफोरखौ जाजोब्बायसो खोना दाखालिल'सो किलुआ गायदोंमोन ओंखाम ओंख्रियाबो मोनबाय मोस्रोमाबो मोनफैबाय आया मा मानसियानो हारसिं मिनिबाय थादोंलै मा जादों नोंहा ओरैनो मिनिदों आरो माबा ओरैनो माने बुथुर मोना फैसाखौ लाखिदिया आब' मा फैसाखौ लाखिदिया मानो मालायबा नाङानो आरो फैसाया आलासि सेंग्रानिसोमोन ना आलासि सेंग्राया मालाय माबा ना बायनाय फैसाखौ माबानो दिहुनना होखादोंमोननो मा होनो बुथुरनो ओमफ्राय आलासि सेंग्राया बुंदों आरो नांला दे दिहुनना होआबाबो जागोन बिदि बुंदों आरो हे बिदि बुंबानो जायो नामा नोङो ब्रानो होनो हायामोन आरो लासिंसिंनो मानो लाबोफिननांगौ नोंलाय फैसाखौलाय जासिला होनबा 10 बारसो जासिखादों बाब्राय जासिखादों लानानै थाखैबा माथो खालामबावनो आंलाय आयु मानो लादिया बिसोरलाय फैसाखौ ना गाज्रि मोनासो लादियाबा बिदि नङालै आब' बिसोरनि आलासि सेंग्राया मोजांथार मानसियाथ' नुनायावबो बेसेबा समायनाखा गोसोआबो बेसेबा मोजांखा बास्सा एसेबां मोनथिबाय नोङो बिनि बागै माबा मोनथिनाय माने रायज्लायनायफोरानो एसे गुम मोनोना थाल मोनो बा एसेबां हमनो हानाय जाबायना नोङो मानसिफोरनि गोसोखौ हमनो हानाय माने नोंबो एसेबाबो हमनो हागौमोन ना माने एसे मोनथियोना मानसिफोरखौ माने रायज्लायनायफोरावनो एसे हमना मोनो आरो न नंगौ दे नंगौ आब' दायो मेथाइ जानो थांगोन दे मेथाइ जानो लुबैसोदों मोनजाथाराखै दे थांनो हागोन दे ओंखाम जागोन ना जाया ओंखाम मोनबाय ओंखाम मोनबायानो माथो ओंख्रि संखो सबाय दालि एसे दंमोन बेखौनो नाजों संबाय आङो बिल्लुआ जाबाय जागासिनो मालाय बियो आं आरो नोंखौनो नेबाय थादोंमोन जमा जाफागोन होननानै थौदो होमबालाय ओंखामा खुरदो गरम मोनजोबालै दख'नाखौ फुना दोनथ'नोसै आङो थां फुना दोननानै लामना हो सान्दुङाव नङाबा फाग्ला सुंजोबगोन जागोन दे लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव दे थेंक इउ